बाय दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों रेस्टुरेन्ट खुलिनायनि सोमोन्दै मा नोंथाङाबो रेस्टुरेन्ट खुलिनो सानदों नामा जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर एडुकेटेड बेबायदिनो फरायनानै थानाय सारमोन एबा नोंथांमोना जुदि गभर्नमेन्ट जब मोनाखैबा माबा मोनसे फालांगि खालामनायाव इन्टारेस्टेड जानानै गोसो हो जाहाथे नोंथांनि न'खरनि थाखायबो नोंथांनि फिउचारनि थाखायबो माबा मोनसे गोनां जागोन होननानै आं सानो गोबां बेबादिनो रां दङ बिजनेसनि खेथ्रआवहाय बे जायफ्रा बिजनेस मावो जायफ्रा बिजनेसआव साक्सेस बिथांमोननि थाखाय माब्लाबाबो आंखाल गैया होननानै बुंनो हायो बेनिखायनो आं खावलायबाय जोंनि हारिनि गेजेरावबो सोरबाफोर जुदि बेबायदि फालांगि होनो गोसो दङब्ला नोंथांमोना फालांगिखौ बसायनानै खेबसे नोंनि लाइफआव ट्राइ खालामनानै नाय जुदि जों बिदिब्ला रेस्टुरेन्ट खुलिनायनि सोमोन्दै जों सावरायो मा नोंथाङा रेस्टुरेन्ट खुलिनो सानदों नामा जुदि नोंथाङा रेस्टुरेन्ट खुलिनायनि इन्टारेस्टेड दङब्ला नोंथाङा नोंनि गोसोआव थि खालामगोन आङो रेस्टुरेन्टखौ खुलिसिगोन होननानै बेबायदि नोङो नोंनि माइन्डआव सेट खालामदो आरो बे रेस्टुरेन्टजोंनो आङो आंनि न'खरफोरखौ एबा आंनि फिउचारनि लाइफफोरखौ आं दालांगोन होननानै नोंथाङा थि खालामनानै ला अब्लासो नोंथांनि बे गासैबो जेनोखि साननाय बियो फिउचाराव साक्सेसफुल जाहैगोन होननानै आं सानो आरो नोंथाङा सर्ट टाइमनि जुनै होनो गोसो दंब्ला बे नोंथांनि खोथा बे आलादा बाथ्रा खिन्थु नोंथाङा जुदि बे रेस्टुरेन्टनि गेजेरजोंनो नोंनि न'खरखौ फोथांलांनो जुदि सानदोंब्ला बेखौ नोङो इन फिउचारनि थाखायसो स्टाडि खालामनानै बे खामानिखौ मावनो नोङो सिन्था खालाम जेरै नोंथाङा रेस्टुरेन्टखौ खुलिनोसैयानो नाथाय सिगांसिनाव नोङो नोंनि लकेसनखौ स्टाडि खालामनानै नायदो बे जायगायाव मा आंनि रेस्टुरेन्टआ सोलिगोन रेस्टुरेन्ट खुलिखांनायनि उनाव जाहाथे नोंथाङा खैफोदाव गोग्लैनाङा जेरै बे जायगाया रेस्टुरेन्टनि थाखाय मोजां नंगौना नङा एबा बे जायगायाव बे एरियायाव बेसेबां सानसेनि गेजेराव गेदारिं जायो मानसिफोरा थांलाय फैलाय खालामनाय नोंथाङा बेखौ नायग्रोनांगोन आरो अबजार्भ खालामबाय थानांगोन जे बे रेस्टुरेन्टनि थाखाय बे जायगाया थिग नंगौना नङा फार्स्ट पइन्टआवहाय नोंथाङा बेखौ सिन्था खालाम बिनि उनाव जुदि गासैबो थिगब्ला नोंथाङा बेखौ रेस्टुरेन्टखौ बहायदो बहायनायनि उनाव जुदि नोंथाङा नोंनि गलाखौ सेटआप खालामखांनायनि उनाव नोङो बे एरियायाव बेसेबां क्वालिटिनि फुडा सेल जागोन माबायदि नोङो बे एरियानि मानसिया नोंनि बे रेस्टुरेन्टआव फैनानै एबा बेसेबां दामनि मालफोरखौ बायनानै जानो हागोन नोंथाङा बे एरियानि मानसिफोरखौ हमदांनांगोन जुदि नोंथाङा 10 थाखा 20 थाखा जायफोर जायो बिसोरनो नोङो 50 थाखानि जुदि प्लेट बानायना होयोब्ला निस्सय नोंथांनि गलायाव दिनै एसे गाबोन एसे मानसिया खमायलांगोन आरो नोंथांनि गलाया बेबायदिनो थैनो हमलांगोन बेनिखायनो जोङो गावनि इच्छा बायदि जोङो माब्लाबाबो जोङो बिजनेसखौ मावनो नाङा जोङो कास्टमारनि एबा नोंनियाव कास्टमारफ्रा मा लुबैदों बेसेबां दामनि जानो थाखाय हास्थायदों बेखौसो नोङो नोजोर लाखिनायनि गेजेरजों नोङो कास्टमारखौ सेटिसफाइ खालामनांगोन नोंथांमोना बे आंनि फंनैसो टिप्सनि गेजेरजों एसेबाबो माबा मोनसे बुजिबाय जानो हागौ होननानै आं सानो बेनिखायनो बिदिब्ला आंनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों